खुलुमबाय आंनि मुङा तपन दैमारि आरो आंनि गामिया जाबाय दैफांखा हिबारि डिस्ट्रिक्टआ उदालगुरि गोजोननाया बेबायदि माखासे गोजोननाय थायो जेरै गोसोनि गोजोननायखौ गुबुननो बुंबाबो बुंनो हाया आं बेबायदि गोजोननाय मोननानै दोङो आरो दा गोसो सिङाव जोबोर रंजानाय मोनदों रंजानाया बेबायदि जिहेतु आङो दासिमहालागै गोबां खस्थ' खालामनायनि गेजेरजोंसो बेखौ मोनफैदों नालाय बेनिखायनो बे खस्थ'नि फिथाइखौ मोननायखाय आङो बांसिन गोजोननाय जादों सिगांनिफ्रायनो आङो फोरोंनायजोंहा लोब्बा गोनां बेनिखाय फोरोंनाय बिथिङाव आङो गथ'फोरखौ आंहा जे रोंनाय दङ बेजों फोरोंलांनायजों लोगोसे गोदान गोदान सोलोंनोबो गोसो दङ बेनिखाय आं सानदों आरो आङो आंनिफ्राय 100% आङो होनो थाखाय थामथिम जोंनि बर' हारिनि थाखाय जेसे हायो आं नाजालांगोन होननानै आरो जे आंहा बिबानफोर दङ बे बिबानफोरखौ गासैखौबो आं मावलांजोबगोन होननानै आं दा सानदों आंनि डिपार्टमेन्टआ जाबाय एन्थ्रप'ल'जि बे सोंनायखौ आङो बारे बारे मोननाय मोनदों बेनिखाय आङो आंनि बिथिंनिफ्राय आं थोंजों बुंनो हास्थायदों आंनिफ्राय जेबो लोब्बा गैया आरो बेवहा आं जाय आंनि लोगोफोरखौबो नुदों बिसोरो गावसोरनि रोंगौथि नाजानाय खस्थ' गासैनि फिथाइखौ मोनदों होननानै आं सानो माखासे बिथिङाव बेबायदि जायो माखासे मानसिफोरा बैसोआबो उन्दै जानो हागौ सोरबा गोबां नाजानानैहा सहैयाखै जानो हागौ नाथाय बे बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव आंनि नोजोरावबा आङो होनायखौ नुनो मोनदों जे आङो जिहेथु सोलोंथाइ बिफानाव बांसिन लोब्बा गोनांखाय आं सोलोंथायावहा मोननायखौ नुनो मोनदों थांनाय बोसोरावबो जे एलपि आरो इउपिनि थाखाय होदोंमोन दा जिटि आरो पिजिटिनि थाखाय होदों आरो बिनिफ्राय दा खोनानो मोनबावदों जे माखासे आद्रा थानाय एलपि इउपिनि थाखाय जे गोदान एसआइउ एप्रुभ जाबाय होननानै खोनादों बेनि थाखाय आंनि नोजोरावबाथ' बे खोथाखौ आङो गोबाङै नंगौ होननानै आङो डाइरेक्ट बुंनो हास्थाया आंनि नोजोरावबा बिटिआर सरकारा जेसे हायो सोलोंथाइ बिथिङाव गोसो होनायखौ आङो रंजानाय मोनदों गोजोननाय मोनदों आंबो दिनै जों बयबो नुदों जे बुंनाय बायदि बिदिनो मोनमारनाय जाबाय आरो एट लास्ट माने आंबो गोजोननाय मोनदों आरो साख्रिखौबो नुबाय जे बेसेबांखिनि बुंदोंमोन बेखिनिया जाफुंबाय आरो माखासे दंबावो बे उनाव क्लियार जागोन आंहा फोथायनाय दङ जोङो पिजिटिआव 137 जों सिलेक्ट जादों आरो पिजिटिआव आंहा इंलिश बिभाग आं जेसेबां हायो आंनिफ्राय होगोन 100%खौनो आरो बे जितु टिचिंआवनो आंबो लोब्बा जानानै दङ नाथाय माने बिदि फुल्लि एमप्लयड जायाखैमोन आरो आं बेखायनो एट लास्ट दायो एमप्लयड जानानै आङो बेखौनो डिसिसन लायो आरो मोनसे डिटारमिनेसन लायो जे बेस्ट अफ द बेस्टखौ दिहुननो ट्राइ खालामगोन आङो स्टुडेन्टफोरनिफ्राय